खुलुमबाय। दिनै सानसेयारि बड'सा खौरांलाइनि थुनलाइयारि आयदायाव फारियै प्रफुल्ल नार्जारिनि जाबाय आं दुथामि। क'क्राझारनि धनिजा ब्रह्मनि आं नोंनि थाखायल'। क'क्राझारनि प्रताप सिंह ब्रह्मनि बुहुम मिथिंगा। बाक्सानि रैदोम बर'नि टेट्रिक्टिस खन्थाइया सेबखांजादों आरो सुमित बसुमतारिनि रोदोमफिननाय गोसो सुंद' सल'आबो सेबखांजादों। मिजिंथिबायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांमोननि बेसेनगोनां लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।